Kita linjau sana untuk ni arhong ni, yang itu deh. Balik sikit. Biru magula. देखो मुझसे लास्ट ले जायिनि रागा जों माथो जाहाया गोरिब जानाया उल्था गोरिबसो जासिगोन नोङो 100 बारावनो गोरिब देखायबाय नोङो गैयालै जोंना फैसायानो जाया इउटुबावनो मालाय दस्रानो मादिना बेना दस्राफ्रा भाइरेल जाग्रोबासो माबा फेमास जायोलै जोंना गैया भाइरेलानो जानाय नङा आंबो दिस्लायसो भाइरेल जायासैबा जोङो भाइरेल जाथावना डायलगखौनो होआ Jalan Belang. Nang bis mau ke? Bis mau.
Ha? Laखागोन आं नैबेखौसो आरो आं पाकेटनिखौ फुरखुरि जाबावनोसैलाय नै लोगोफोर गोलोमफ्रुजोब्बाय आं नै गोलोमफ्रुजोब्बाय बानलुआनो जा गोसाखालै बेना मादैना बा माबा लावबाय आं खौ जाबोनोसै आरोना नोंथांमोन माने नैबे माबायाव क'क्राझार दैबोरगावआव प्रफेसनेल सार्टिफिकेट लांफै जों बड'लेण्ड कलेजाव ओइ मार्टियार्स माबायाव सेमेन्टारियाव हाबनो नागिरदोंमोन ओमफ्राय गैया गेटआनो बन्द'सो इसोर सानैबो लोगो आरोना बाइकजोंसो फैदों जों पुरा थ्रु आखायानो रुबायबोजोबो आरोना नैबे माबासिम बिजनिनि बारलांबावनांगौ जोंना पुरा जाखानोसैलै अबायथो जाहैबावनो रायखौलाय टाइमा बेसेबां जाखोलै टाइमा 1:56 जाबाय 1:56 होनबा जोंनो पुरा 3 घन्टाया लादों आरोना जोंनो बिसिम फैनो फुङावनो फैनायानो 3 घन्टा लादों जोंनो गारिखौ नोगोर लासै सालायखायो नालाय माबा मा होनो सुं सालायनाय बायदि सालायबोदों बांद्राय स्पिडबो सालायजाया नालाय मेन रड स्पिड सालायखाया जों गारिखौलाय सालायनाया स्पिडथ' सालायनो हायो खिन्थु सालायासै आरो गावनिनो लस सालायबा मानसि गोरा जाथावब्ला गिसिलायनो गोराथार एसे लाखिदो जानबा जाला जानो बाबाय नै बिथांमोना आदसा थिग दं डास्टबिन थानांगौ आरामसे थांसै आरोना दुइथा जाथ'वाखै आरो दुइथा जाबाथाय आरामसे थांसै जों गोलोमफ्रुजोब्बाय जायै मोननाय समावनो जाखानांगौलै गारिया हायानो मावखायनो फाग्ला मेन रड देबोरगाव माबायावसो दंफैयो मेन रडआवसो एकदम गारि खारनाया हायानो मावलायो नैबे मेरला गारि दं ओरैनो साथ्र'फोर दंलाबायो साथ्र'फोर नेगासिनो दारियावसो नांलायलै
गोलोमफ्रुबाय जायै जायैनो wah थांसैलायलै बारा होलांसैलाय जाबाय दा अगिया थांनोसै ना मा नोंथांमोन जाना पारेंगा होननायसो नांला नों मस्ला एसे हरखाबाय दा हरखाबाय नोङो दोनदो नांलाबा गाइखेर सोमनांगोन आं दायो आदसा हैनाय नांगौलै जानो ओंखारबाय थाना जाबालाय मालाय थायै थायै मालाय जाहोयो एसे गोलोमखो मानसिया नै मार्टियार्सनिया नोंथांमोन सेमेन्टारि नोंथांमोन नायनो हागोन ओरै बड'लेण्ड इउनिभारसिटि आरोना ओइथिं थांसै नै जोङो बाइक लांसै दिहुनसै बड'लेण्ड मार्टियार्स सेमेन्टारि औ बन्द'सो नै बन्द'बाबो नै बेजों हाबलाङोनो बेयो गोजौ बै गुवार माबा दंना लहा बेजों थ' लोगोफोर बेयावनो बाय बाय थांनोसै बिजनि फारसे गोजोननाय थाबाय खुलुमबाय फल' खालामनो दाबाव दे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव गोजोनथोंसै